Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। आसामनिफ्राय जेंनाया समाधान जागोन जेब्ला आसामखौ ट्राइबेल हादरसा हिसाबै फोसावगोन अब्ला बांसिन जेंनाया सुस्रांजागोन लोगोसे ट्राइबेल सुबुङानो गिबि मन्थ्रि जानो मोननांगौ अब्ला फ्राय जेंनायानो सुस्रांजागोन होनना एमएलए रकिबुल हुसेना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। नैथियाव दङ एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी बिथांखौ गुवाहाटी लखरा मिरु जोबथेसालिनिफ्राय काहिलिपारायाव दोनहैनायनि उनाव दा बिथांखौ थाबैनो चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय पिडब्लिउडि बिफाननि आलासि न'आव सरकारा दोनहैसिगोन होनना खौरां मोननाय जादों। गुवाहाटी काहिलिपारानिफ्राय चिरां जिल्लानि काजलगावआव मानो दोनहैनो नागिरदों सरकारा बेखौ दासिमबो रोखा मिथिहोनाय जायाखै। बिथांखौ चिरां जिल्लानि काजलगावआव दोनहैनो थाखाय सरकारा नांगौ बायदि राहा लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। काजलगावनि बे आलासि न'खौ सरकारा गोना जोबथेसालिसिम महर होदों। बेनिखायनो रन्जन दैमारीखौ दोनफैनो गोनां बे आलासि न'खौ गोदानै खालामनाय खामानियाव मुखुब जादों। बे आलासि न'खौ एसे सोलाय सोल' खालामनो साननैसो सिगां बिटिआरनि गोनां पुलिस बिथोनगिरि गाहाय एलआर बिश्नोय बिथाङा नायगिदिंहैनानै बिथोन होबोदों। बे आलासि न'नि खामानिखौ 7 साननि गेजेराव फोजोबनो चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि बिथोनाव सान हर खामानि मावगासिनो दं होनना बे आलासि न'नि खथाफोरा एसि टिभि बायदि सुबिदा खालामदोंब्लाबो बेफोर सुबिदाखौ रन्जन दैमारीया मोनगोन ना मोना रोखा नङा। बे आलासि न'नि सोरगिदिं थानाय वालनि सायाव 16 फुट गोजौ थिंनि बेरा होनानै बि सायाव सोरनि सु गोनां थार बोदों। लोगोसे बे आलासि न' सिङाव आलादायै सोरनि दरजा होनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। थामथियाव दङ मैया डिमाकुसि राइन' इक' रिजर्टआव बिसाया सावरायनायनि गेजेरजों गेमस्रि आरो जेम्सखौ बिसानिफ्राय थिखानाय गैयै समसिम एरख'नाय जायो। बिसोर सानैखौ एरख'नायनि उनाव फेस्ला फावखुंगुर फैलाजि बरग'यारिया बुङोदि बिथांमोना दिनैनिफ्राय ससियेल मिडियायाव जिखि बुंबाय थाया मानो जिखि दिन्थिबाय थाया मानो बियो टटेलि बिथांमोननि गावारि बाथ्रा। बिथांमोननि बे गावारि बाथ्राया जोंनि एसोसिएशनजों एबा जोंनि महरगिरिफोरजों जेबो सोमोन्दो गैलिया। लोगोसे उननि समफोराव सोरबा महरगिरिफ्रा बेबायदि गाज्रि समाजनि बेरेखा खामानिजों लोब्बा थानानै बिसाखौ बदनाम होबाय थायोब्ला बिथांमोनखौ एखे रोखोमैनो सिदान्त लानानै बिसानिफ्राय एरख'नाय जागोन होनना लोगोसे गेमस्रि दैमारीनि प्रडाक्शनाव जाय महरगिरिफ्रा थांगोन बिथांमोनखौ बिसानिफ्राय एरख'नाय जागोन। लोगोसे बर' सावथुननि रावबो प्रडिउसार्सआ जेम्स आरो गेमस्रिखौ लाना सावथुन खालामनो मोननाय नंला। ब्रैथियाव दङ एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारीखौ उदां खालामनांगौनि दाबिजों दिनै उदालगुरि जिल्लानि नलबारि गेलेग्रा फोथाराव सुबुं गमा हस्रिखावनाय हाबाफारि। रन्जन दैमारीजों लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिपि केडारफोरखौ उदां खालामनांगौनि दाबिजों रोजा रोजा हारि अनफावरि सुबुंफोरा बाहागो लानानै हस्रिखावनानै नलबारि गेलेग्रा फोथारखौ गोमखांहोयो। बे सुबुं गमा हस्रिखावनाय हाबाफारियाव अनजालि दैमारी बिथाङाबो बाहागो लायो। रन्जन दैमारी आरो बारग' एनडिपि केडारफोरखौ हगारागौमानि बर' रायजो राजाया माब्लाबाबो सिरि थानाय नङा, माब्लाबाबो गोजोन मोनदों होनना बुंनाय नङा। दिनै बे हाबाफारियाव जाय फैदों गासिबो बर' हिसाबै फैदों। कुनो बिपिएफ, कुनो इउपिपिएल, बिजेपि, कंग्रेस हिसाबै फैयाखै, कुनो एबसु हिसाबै फैयाखै। नाथाय एनडिपिआ बर' हारिनि थाखाय एनडिपिनि गायसनगिरि बिटिआर गोरोबथानि सागानगिरि लोगोसे माखासे जेलाव थानाय एनडिपि केडारफोरनि उदांखौ लुबैनानै बर' हिसाबै रायजो राजाफोरा फैदों होनना अनजालि दैमारी बिथाङा बुंथियो। फैगौ समाव जुदि जोंनि दाबिखौ खोनासङाब्ला बिटिसिखौ अराय समनि थाखाय बन्द फोसावगोन होनना दि हारिमु बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।